गाइस जोंनि गोसोनिफ्राय बयखौबो बरायग्रोनाय थाबाय दिनै जोङो मोनसे खेला लाना फैलायबाय माने गोबोरखि नोंथांमोना नायनो हागोन गावदां नंगौ नङा नायना ला गोबोरखि नंगौ नङा नाय नंखागोन ना थ' जों मोनसे चेलेन्ज लाना फैलायबाय आरो ना यै गोबोरखिनि सायाव बिलुन दोननाय जागोन बे बिलुनखौ जाय सुफुरनो हायो खाफालजों जाय सुफुरनो हायो जेसेबां थाब सुफुरनो हागोन बिलुनखौ बिनो थाब खारग'गोन आरो जाय सुफुरनाया सुजुबाय थानांगोन लोगोफोर दा खेलाखौ बिदिब्ला जों जागायसै आरोना लोगोफोर दा आं सुफुरनोसै 1 2 3 मा थादों होनसै 2 3 खारग'दो नाखै खारग'बाय लोगोफोर देरबाय दादै सेन आराय सेन dadah. Lagi ada, Ibar. Kargoba bitangnya barang dia main sungai, ebar nih bitang nih. Jadi, ebar, angin suara lagi bar. Ebar, saya jin Ferrer nih. Kali bayang salah. Nih, bilang gue suka yang. Gue bikin nang ngapain nih? Ya masuk. Biar gue ini lagi bar. Bar. Aduh. Mana ngapa sih? Ini. Jadi kan. Kamu tadi. Dari mana sih ini lanjutin? Tadi. Halap. Kalau bisa apa? Logofor खेला खौ बियावनो फोजोबनो सानबाय आरोना लोगोफोर जोङो Mana subai? खेलाया मोजां जागोन जादिया मिथिया नै गोबोरखि आरो 100% गोबोरखिया बियो Siur. जों रावखौबो थखाया नैया लोगोफोर पुरा गोबोरखिया Secara katernak खेला sih lapkas dong. ओमफ्राय मा नोंसोरनि थाखाय खस्थ' खालामनानै मा होनो जों दा भिडिअखौ इयावनो दोनसै आरो लोगोफोर बाय आरो भिडिअखौ मोजां मोनब्ला मा खालामनांगौ मिथिखायो नोंसोर नङा होमबा ओंखायनो खुलुमनाय थाबाय लोगोफोर बाय